आयुलाय मासे गरमलाय बिगुरानो जिजोबनोसैलाय आयौ जोंफोरा गरमबाबो गवा बायनानै दोननाय रुवाथि नालाय मावनानै जाहोनांगौ माथो जालायखोब्रा मैया दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ बन सिननानै हो बारियाव थानाय गंनैसो बनखौ गैया खोमाखौनो लाया बिथिंजाय अखायाबो मालाबा हालाय मालाबा थालाय दाथ' दैज्लां बोथोर सफैबाय अखायानो हाबाय थासिगोन बिथिंजाय सिलिन्डारबो गैया हा बेफोरखौ मा आं बिमायाल' ताल लाबाय थानांगौ नामा दे दिनै सिनगोन आं नायगोन आंबो दिनै बन सिनगोना सिना नों देलाय बहाथो थांनो नागिरलायखो रुवालाय नायदों रुवा माजोंसो बनखौ सिननांगौ ना खुगाजों न'आव थानाय रुवाया बुथुलासो थां दंफां उनाव लायना फैथां मालाय बमब्र दहायनिफ्रायनो खैरो जागासिनोलै माथो मा जादों नारजि बुदांखौ मिनिदोलां नारजि बुदाङा हिनजाव जागुलायनांगौ गोनां जाबायलै हाफांखौ बुजायनो थाखायनो एसेबां खस्थ'ना हिनजाव गोसो थोनायाबो नंगौलै भाइ नंगौ थेवबो मानसिफ्रा गोसो थोनायखौ नागारा माथो फर एग्जाम्पल बानलुआ आलुआ होमबा बानलुआ आलौनायखौ मिन्थिनानैबाबो मानसिफ्रा जायो थिग बिदिनो मोजां मोनलायनायाव गोसो थोलायनायाव प्रब्लेम थाबाबो गोसो थोलायथारोलै मानसिफ्रा गारालै गारा गोसो थोनाया थाबाय थाखागोन नों सैथोखौनो बुंबायलै दस्ति थिग बिदिनो नारजि बुदाङा बानलु आलुबाबो बानलुखौ जानांबाय आरोलै मा होनखो नारजि बुदाङा बानलु आलुदों एसलै दानाबा होनदोला मा नारजि बुदाङा बानलु जानानै दङ नङालै जों ओरैनोसो रायलायलाबायदों आरो बानलु गोथाव मोनजायै बेफोरखौनो आरो नङा नोंसोर बेलेगसो रायलायथारदोंमोन नारजि बुदाङाबो बानलुखौ जानांबाय आरो होननानै बुंदों माने मा बुंनाय जादोंमोन देलाय खोन्थालाय हाफां जों हौवासाफोरनिसो बाथ्रालै बेफोरखौ नों जेबो बुंनाङा आच्छा नारजि बुदाङा माबा मोनसे दोनखुमालायबाय आरो माबा मोनसे थगायलायबाय गारा आं बे नारजि बुदांखौ गैलालै दस्ति आरोबा महाभारत रामायणसो जालायसिगोनलै बिसोरो जाथे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नांलायनाय नुबा गोसोखौनो साफा मोनलायो आं आत्माफोरखौनो गोजोन सान्थि मोनलायोलै आङो दस्ति हेलौ नारजि बुदां मा खोनादों नोंखौ नों आंखौ बाथ्रा दोनखुमालायबाय ना नों माबा मोनसे मावखुमालायबाय ना नोंखौ नारजि बुदां आंबो नोंखौ थगायगोन दिनैनिफ्राय बाय नारजि बुदां बारा फोथायजायालै हाफां नारजि बुदांखौबो माने रावखौबो आंखौबो फोथायजायालै थेंक इउ सन्तला खोन्थाना होनायनि थाखाय सेसलि दस्ति ओइ बारावबा हले थुङाल'सो ओंखारदोंमोन अरानो जोंबावसिगोनसो एबार गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि नांलायनाय होनबाथाय एकदम एरला खालामनो लुगैलां साला लाइफआनो जेरैबो जामारला बिथिंजाय लकडाउन बिथिंजाय गरम बिथिंजाय बिमानि पेटार बुंनाय माथो खालामनांगौ जाखोब्रा साला सानफ्रामबो लाजि फोनांजाबाय थायो बिफाजोंबो जेबो मावा उदां थायो होनना खामानिखौ नागिरा नङा नागिरदों हा जुदि खाफालावनो गोरों गोराफोरा बुंलांनाय बायदि ना गोरानाबो खाफालाव दंबा बिदै दैयो होननानै बुंलांदों बिदैयानो दै फैयाखैबालाय आंनि खाफालालाय बोरै जोंनांगौ जाखो हा साला सानफ्रामबो रायजानाय आयौ न'आव थाबा बिमाजों पेटार बखिजानाय बाहेराव थांबाबो गरम पुलिसनि लावथि जेरैबो जारला जाबाय लाइफआनो जेरैबो जारला मा एसे गरमलै अमा राजा सान्दुंआबो एसेबां गरम जायाखैदां जेरै नों गरम जादों हा मा जादोंलै अमा राजा बिमा ओंखामखौनो मोजाङै जानो होला जेबो मावानो आं जेबो दाङानो मा होनबावगोन बिमाजों सानफ्रामबो रायजाबाय थायो बन दानो थाखाय रुवाल नागिरदों आं दंफां उनाव रुवा दे बिमा बिफानि थिननायखौबो लानांगौ मोजां गुड जब अमा राजा गुड जब सन्तला खाफाल जोला रुवाजोंनो देथारगोन आं नोंखौ दा मिन्थिबायना जेबो बुंनाङा आंनि मोजां गाज्रि जेबो रायलायनाङा मिन्थिबाय बिनि खर'आव मेलेमाव बेरेया बासा लाखाबाय बेनिखायनो कें जादों बियो सान्दुं दुंनायजों बांद्राय गरम जामारथारदोंलै बोथोराबो बिदि गरमफोराव कें बुंनाय खोनाबा रागा जोंमारोलै आंबो दे गेन्द्रि जा दे थाब देर ददेरे दे जा दंफाव न'राबो गेनालाय दंफाव लोदो बुसाव अमा राजासो नामासो बिलाय आं अमा गन्द्रायावसो दङ साला दुमफाव लोदो बुसाव एसेबां गाबख्रावनांगौ नामा हा एसेबां गाबख्रावनांगौ मानसिखौ गारमायानो जिलायनोसै आंना नोंखौ गाबख्राव
ओइ फाग्ला बारिथिं थाबा बारा खोनाफैया मिथिबाय थेवबो मा होनहरदों दा आं नोंखौ दाबायदि जाबाय लोदो बुसाव मा नों आंखौ लोदो बुसावल होनबाय थाग्रा जादोंहाय अमा राजा लोदोखौ लोदो होनाबा माथो नांगौ दंफाव हा आरो मानसियाबो नालाय मानसियाबो अमाजों समायफ्लेबाय अमा माहारिजोंनो थादो नोङो अमा जानानै थादो नों आंनि गोसो आं मा जानानै थागोन नोंहा बेयाव बुंनांगौ दरखार गैया मिथिबाय अमा राजा जाय लामाजों फैदों बे लामाजों थां नङाबा नोंखौनो अमा बायदि खानानै दोनगोन आं दाबायदि जाबाय नोंजों नांलायनो फैयाखै जायखिया रुवा नांगौ आंनो रुवा नै दरखार जादों नोंनो रुवा हरनो आङो नोंजों बखिसे जानानै जोंहानि न'नि मालखौनो आरो नोंनो हरबावनो आं खुगायाबा हले माथो जि गोबावथार मानोथो रुवा नांगौ गोबाव खुगाखौ लानानैलाय हा रुवा आन्थाखौनो बायनानै लानो हाया थां हरां आच्छा दंफाव हरमाराथ' हरा हरमाराथ' दंफाव हरा हरमारथारा हरा मिन्स हरा मा रुवाखौ हरमारा नों हरा मा रावै बुजायनांगौ नोंनो आं हरा मा दंफाव गावखौनो रुवानि माहाजोन मोनना लादों नामा साननालाय सोरथो हाया सिबिं गरसेनिबो माहाजोन होनानै सानना लानो हायो ओइ दंफाव रुवाखौ हरमारगोन ना लास्ट बार सोंदों आं आंबो लास्ट बारखौनो बुंदों आंबो रुवा हरा नायगोन आंबो नोंखौ आंबो नायगोन नोंखौ नों आंखौ माबायदि नायो दे बिदिबा फैबाय आं रुवा गंसेनि थाखायनो इसिबां दादागिरि ना नों मोजां बिबालाय आं मानो हरामोनहाय दादागिरि गावनि न'नि सम्पतिफोर बायदि दादागिरि बिफैखायो दुमफाव लोदो बुसाव जाफैबावो आंखौ बारा रुवा लायनो थांनायालाय दुमफाव लानो रुवायाबो बुथुलासोनो बेनिखायनो लाबोआखै आं मिथिखायो आं गासिखौबो मिथिखायो आं मावनानै जानो बाग्राफोरना बाहाना जोबखाया ओइ बारा जावबाय थाना आलि आयै आं दिनै न'नि रुवाजोंबाबो बनखौ सिनगोन दे बारा रागा फोजोंबाय थाना आंखौ ओंखामालाय दंना गैया गैया ओंखाम जानो आं गाबागाव नायना जाहैदां खुरना होनाय हले आं गैया आरो ओंख्रि गैया मा थायो बे न'आव हा मा थायो मा नायग्रा मोनगोन आं दा माथो जेबो गैयालै ओंखाम संग्रा न'आवबो आइलाय ओंखाम संग्रा न'आव माथो जेबोआनो गैया ओंखामबो गैया ओंख्रिबो गैया मा जानांगौ आं मा जानांगौ आंनि खर'खौनो जाफै फुङाव ओंखाम रोनो जानानै अमाफोर बायदि आरो ओंखाम नागिरबावगोन दुमफावजोंबो थिखिन नांलायना फैबाय न'आवबो बिमायाबो रायबाय आंखौ ओंखाम जानोबो जेबो गैया ओइ बे बानलु राजाखौनो दांनोसैलां बानलु राजा साजा मिन्थियालां एथ' गरमाव बन सिननांगौ ओंखामबो मोनजायाखै हामथारबाय दे अमा राजा नोंनि जिउआ हामथारबाय आरो रुवाखौबो मा होननांगौ जाखो आं खि दानबाबो हासुदै दानबाबो बौनाय नङा नुबाय खियाबो बौनाय नङा ओरैबायदि बुथुला आलु बायलाय बानलु राजा जाना होनाया आलु बायलाय आदैलाय गैलाय उदैयाव ओरैजोबबायलाय आयौ खुगाया जालालै आलु जोबाय गैलाय आं थैसिगोन नामालै बानलु बब्रा जानानै बानलु राजा जानानै लावसिगोन नामालै अमा राजालाय हाजोबायलाय सान्दुं गोसानि ग्लाबजों गैलाय